गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रीष्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअआव आरोबाव आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ख्रीष्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमजों बयजों लोगोसे नोंथांमोनजों माखासे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों आरो माखासे भिडिअ क्लिप्सफोरनि गेजेरजों मोजां गाज्रि शेयार खालामनो थाखाय नोंथांमोनजों बे भिडिअखौ आं दिनै लानानै फैबावलायबाय। थ' बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। थ' अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायैनि सिगां जे नोंथांमोननो आङो मोननैसो भिडिअ क्लिप्स गुसुं गुसुं दिनै लानानै फैदों, बेखौ नोंथांमोनजों आङो गिबियावनो शेयार खालामगोन। नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायलांबाय थाग्रोबानो जाबाय आरो बिनि उनाव जोङो माखासे बाथ्राफोरनि गेजेरजों माखासे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों मोजां गाज्रि शेयार खालामस्लायगोन। अब्ला बे समाव नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय। पुलिस वाले नोट लगाए, पुलिस वाले लगाए कि चाहती हूँ कि यीशु मसीह को मानना गलत है क्या? जो कोई यीशु मसीह को मानता है उसको क्यों इतना सताया जाता है? यीशु मसीह सब अपने अपने धर्म को मानते हैं, हम लोग यीशु मसीह को मानते हैं, तो इसमें क्या तकलीफ है? अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ मोजाङै नायबाय, मिथिबाय, नुबाय। इनायनो दुखुनांथाव आरोखि ना, इनायनो दुखुनांथाव। दिनै बे भिडिअआ ससियेल मिडियायाव इनायनो गोसारदों, भाइरेल जादों। इनायनो फोरबो जिशु ख्रीष्टखौ नाजावग्रा, खुलुमग्रा आरो इसोरनि दासफ्रा बेनि प्रति इनायनो दुखु फोरमायदों। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना, दिनैनि बे जोंनि भारत देशआव दाब दाब जायगाफ्राव जोंनि ख्रीष्ट सिबियारिखौ माने जाय बिथांमोना फोरबो जिशु ख्रीष्टखौ गावनि जिउनि बासायगिरि होननानै नाजावदों, खुलुमदों, बिथांमोनखौहाय माने इनायनो टर्चार खालामनाय, नासयनायखौ दिनै जोङो नुनो मोनगासिनो दङ। आरो नासयनायाबो ओरैबायदि नासयोना, मा खालामब्ला बिथांमोनखौ नासयनो हागोन, माने गादबनानै दोननो हागोन, मा खालामबा बे ख्रिस्टियानफोरखौ ना एकदमबारे माने ओरैबायदि दमन आरो डाउन ओरैबायदि गैया खालामनो हागोन, बेबायदि खायदा बायदा कौशलफोर बाहायनानै, गोबांथार टेकनिकफोर बाहायनानै दाब दाब जायगायाव अनजाग्राफोर मिथिबायना, ख्रिस्टियानफोरखौ दिनै नासयगासिनो दङ। आरो दिनै आंनि खोनानायाव आरो मिथिनायाव आरो आंनि खबर लानायाव ना, आयेना दंब्लाबो आयेनानो रज'आ, ओरैबायदि जायगाफ्राव दिनै इसोरनि दासफोरखौ नासयगासिनो दङ आरो ख्रिस्टियानफोरखौ, फोरबो जिशु ख्रीष्टखौ नाजावग्रा, खुलुमग्रा जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोरखौ दिनै टर्चार खालामगासिनो दङ। इनायनो दुखुनांथाव। थ' ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना, दिनैनि बे भारतआवहाय जों ख्रिस्टियाना दिनै गोदान नङा, इनायनो फुराना दिनै बे भारत देशआव दिनै जोंनि ख्रिस्टियान धोरोमखौनो बुंनांगोन जोङो, धोरोम होननो नाङामोन, नाथाय धोरोमानो। गोबाङानो दिनै बे बाथ्राखौ मिथिनाय नङा, नाथाय जायफ्रा मिथियो बिसोरसो बिथांमोनासो बे बाथ्राखौ दिनै मिथिनो हागोन। थ' जारिमिनाव जेब्ला जोङो नायो, जोंनि ख्रिस्टियाना बे भारताव ना AD 50 मायथाइयावनो 52 ना बेसेबांबा मायथाइयावनो, आङो बावबाय, 50 ना 52 बे सनावनो बे भारत बर्षआव दिनै दङमोन। अब्ला दिनै 2025 होमब्ला जोङो बेखौ माइनास खालामलायोब्ला, साननानै नायोब्ला बेसेबां बोसोर जाबोखो दिनै जों बेखौ मोननो हायो, बेसेबां फुराना दिनै जाबोखो जों दिनै बेखौ मिथिनो हायो। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला इनायनो दुखुनांथाव। बेनिखायनो जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफ्रा ना, इसोर जिशु ख्रिस्टनियाव जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोरनि लागै जोङो इसोरनाव गथायनो नांगोन, आर'ज खालामनो नांगोन। बिथांमोना जिखि डिनोमिनेसननि जाया मानो, जों जिखि डिनोमिनेसननि जाया मानो, जों इसोरनियाव मोनसेल'। जोङो बिथांमोननि थाखाय गाबख'नो नांगोन, आर'ज खालामनो नांगोन, सहाय होनो नांगोन, हेल्प खालामनो दिनै नांगोन।
ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बे भिडिअ क्लिप्सनि गेजेरफोरजों जोङो दिनै नुनो मोन्दों जे ख्रिस्ट'खौ फोथायग्राफोरनि न'खौ थाला लागायनानै दोननायखौ दिनै जों नुनो मोन्दों। बेसेबां दुखुनांथाव ना? बिथांमोनखौ न'आव थानो होआखै, बिथांमोनखौ न'आव जानो लोंनो दिनै होआखै, उन्दुनोबो होआखै। मा खालामदों? न'निफ्राय होखारदों, द्याट मिन्स, आरो थाला मारिनानै दोनदों। इनायनो दुखुनांथाव, इनायनो दुखुनांथाव। ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो बे भिडिअ क्लिप्सफोरनि गेजेरजों, बे बाथ्राफोरनि गेजेरजों जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दङ नोंथांमोनजों बेखौनो दिनै आं मोजां गाज्रि शेयार खालामदों। अब्ला फैदो बे समाव अनजाग्राफोर, बे समाव जोङो माखासे बाइबेल सिरिफोर नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोनि आरो जोङो खोनासंज्लायनि जे बेनि सायाव बाइबेला मा बुंखादों। दा आं गिबियावनो बेखौ बुंखागोन, अनजाग्रा ख्रिस्टियान, जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोर जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, थ' बे घटनाफोरनि सायाव गोथार बाइबेलाव बोसोरनि सिगांनो ना मा मोनसे प्रफेसि बायदि दिनै लिरजाखादों आरो बुंजाखादों आरो फोरबो जिशु ख्रिस्ट'आ दिनै बे बाथ्राखौ दिनै बुंखादों। थ' बेनिखायनो मा दिनैनि बे मुगायाव बे घटनाफ्रा दिनै जादों होननानै जोङो मिथिनो नांगोन। अब्ला आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि गोबाव खालामालाबानो। थ' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 24 बालाबनि 9 आरो 10, बेखौ आं फरायनानै खोनासंहोनि। गस्पेल अफ माथिउ चैप्टार 24 9 and 10 verses, फरायनि जिसुनि मुङै। नोंसोरो हमनानै गथाय जागोन, साजा होजागोन आरो सिथार जागोन। आंनि मुंनि जुनै नोंसोरो हारि मानिजों मुगै जागोन। मिथिबायना नै? मानो बे बाथ्राखौ बुंदों फोरबो जिशु ख्रिस्ट'आ? जिशु ख्रिस्ट'आ इसोर जानायखाय बियो मिथिगौ बे फैगोन जुगफ्राव, फैगोन बोसोरफ्राव, जुगफ्राव मा जागोन, गावखौ खुलुमग्राफोरनि सायाव मा रोखोम नासयगोन, बेखौ दिनै प्रफेसि जागोनखौ नुहुरखानानै दिनै बुंनानै दोनखादों। थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बाइबेला दिनै जोंनो मिथिहोदों जे मा खालामगोन? दा मानसिफ्रा दिनै जायफ्रा प्रभु जिशु ख्रिस्ट'खौ दिनै खुलुमदों बिथांमोनखौ दिनै नासयगोन आरोखि, नासयखागोन बियो, जाखागोन बियो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो 10 सिरियाव बुंबावदों बे समाव गोबाङानो फोथायनाय गैयै जागोन होनना बुंदों। नासयबाय नालाय, टर्चार खालामबाय नालाय, दाना फोथायनाय गैयै जानोसै, बायदि रोखोम साननोसै जों सुबुं हारिनि जिउआव। आरो गाहाय सिरियाव बुंदों बिसोरो गावजों गाव बिसारुनि आखायाव गथायज्लायगोन आरो निन्दिज्लायगोन होननानै बुंबावदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मिथिबायना? बाइबेला दिनै अलरेडि दिनै बेनि सायाव बुंनानै दोनखादों। बेनिखायनो जोङो नासय जाब्लाबो, जोङो दिनै लाजि फोनांजाब्लाबो जों दिनै आन्दायनो नाङा, दुरबलथा दिनै जोङो जानो नाङा, मानोना बियो जाखानांगौ। ख्रिस्ट'नियाव अनजाग्राफोर, आरो बे समाव आङो नोंथांमोननो बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोबावनि। बेखौ मोननो हागोन 2 टिमथि चैप्टार 3 verse 12। 2 टिमथिनि 3 बालाबनि 19 सिरियाव बेबायदि लिरबावदों, ख्रिस्ट' जिशुजों खौसे जानानै जायहा मोजां जानो हास्थायो बिसोरो बयबो नासयजागोन। खोनाबायना? ख्रिस्ट' जिशुजों खौसे जानानै जाय बिथांमोना मोजां जानो हास्थायो, मा होनो, बिसोरो बयबो नासयजागोन होननानै बुंखाबावबाय। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोरना, जोंहा दिनै बाइबेलावनो जागोन बिसयफोरखौहाय दिनै अलरेडि दिनै बुंखानाय दिनै दङ। थ' बेनिखायनो जों दिनै आन्दायनो नाङा, दिनै जोङो सोमोनांनो नाङा। बेनिखायनो जानांगौ आं बेखौनो सानो, दिनैनि मुगायाव दाब दाब जायगायाव दिनै बे घटनाफ्रा बा इसोर जिशु ख्रिस्ट'खौ फोथायारिफोरखौ दिनै सुबुं हारिफ्रा दिनै नासयगासिनो दङ। आरो जायफ्रा बिथांमोना नासयदों, जोबनायाव गोबांथार सैनो नांदों, खस्थ'बो मोननो नांनायखौ दिनै जोंनि मेगनफोरजोंबो दिनै नुगासिनो दङ। आरो जाय बिथांमोना नासयग्रा, बिथांमोनानो उल्था दिनै ख्रिस्टियान जानायखौबो, फोरबो जिशु ख्रिस्ट'खौ नाजावनानै लानायखौबो जों दिनै नुनोसो मोनफिनगासिनो दङ। अब्ला बे समाव आङो आरोबाव गोथार बाइबेलनिफ्राय नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबावनि। थ' बेखौ मोननो हागोन आरोबाव 1 पिटर 4 बालाबनि 12 आरो 13 सिरि। आं फरायनानै खोनासंहोनि, बेयाव मा लिरबावदों? बाव लिरदों, आंनि अनजाग्राफोर, नोंसोरखौ आनजाद लानो नोंसोरनियाव सफैनाय गोब्राबथार
सैनांनायफोरखौ जाफेरै खोनाफेरै होननानै सोमोदाना होननानै बुंदों। मिथिबायना? दिनै जोंनि मानसिफ्रा दिनै आन्दायनो हागौ, सोमोनांनो हागौ, मानो बिदि जाखो, मानो जों बिदि खालामजाखो होननानै। नाथाय बाइबेला बिनि सायावबो बुंखाबाय, आंनि अनजाग्राफोर, नोंसोरखौ आनजाद लानो नोंसोरनियाव सफैनाय गोब्राबथार सैनांनायफोरखौ होनदों जाफेरै खोनाफेरै होननानै सोमोदानां होननानै बुंखाबावबाय। जोङो दिनै बेनिखायनो अनजाग्राफोर, जों दिनै बेबायदि समस्यायाव गोग्लैयोब्ला, बेबायदि खैफोदाव गोग्लैयोब्ला, बेबायदि नासयजानायाव गोग्लैयोब्ला जोङो आन्दायनो नाङा, गोदाव सोराव दिनै जोङो जानोबो नाङा। मानोना बियो जाफेरै नङा जोंनि थाखाय, आरो जोंनि थाखाय बियो खोनाफेरै नङा, बियो जाखानायखा, अलरेडि जों खोनाखानायखा। जों दिनै बेखौ मिथिथारबावनो दिनै जोङो नांगोन। आरोबाव बाइबेलनिफ्राय नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबावनि बे नासयनायनि सायाव, बे बा नासयनायनि सोमोन्दै। जायफ्रा प्रभु जिशु ख्रिस्टखौ खुलुमदों, नाजावदों, बिथांमोननि सायाव नासयनायनि सोमोन्दै बाइबेलनिफ्राय आङो फरायनानै खोनासंहोबावनि। 13 सिरियाव, नाथाय ख्रिस्टनि महिमाया नुजाहोजानाय समाव नोंसोरबो नासयजानायजों सुफुंजानाय बादि ख्रिस्टनि सैनांनायखौ नोंसोरबो मोनफादों होननानैसो रंजा होननानै बुंदों बाइबेला। मिथिबाय दा? जे जिशु ख्रिस्टनि सैनांनायखौ जोंबो मोनफादों होननानैसो जोंखौ रंजानो थिनदों। मा नोंथांमोना मिथिगौना जिशु ख्रिस्टनि सैनांनायफोरखौहाय? जिशु ख्रिस्टआ जेब्ला जोंनि पापनि थाखाय, जोंखौ पापनिफ्राय उदांस्रि होनो थाखाय जेब्ला बिथाङा बुजादों, क्रुसाव होजादों ना, बिथांनि मोदोमा सिल्ला सिल्ला गारायफोरजों बुंफबनाय, थै रना रनिजों बुंफबनाय ना, आथिङाव, आखायाव, अहेबाव, खर'आव ना, सुनि थुरिफोरजों, गाजेलफोरजों दोफ्लं जादों। बेसेबां सैनांदों, बेसेबां बुजादों ना जोंनि थाखायबो। बेखौ, बेबायदि सैनांनायफ्रा जोंनियाव सफैब्ला जोंखौ दिनै रंजानोसो थिनदों। इसोरनि गाहाम बाथ्राया मा? आंबो, जोंबो इसोर जिशु ख्रिस्टनि सैनांनायखौ सैनो मोनफाबाय होननानैसो जोंखौ रंजानो थिनदों। बेनिखायनो जोङो दुखु जानो नाङा। जायफ्रा बेफोरबायदि सैनांदोंब्ला आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथाङा दुखु जानांगौनि खोथा गैया, नोंथाङा रंजानांगौसो दङ। मानो? नोंथाङाबो प्रभु जिशु ख्रिस्टनि सैनांनायखौ बाहागो लानो मोनफादों। आरो नोंथाङा आन्दायनो नाङा, आरो नोंथाङा सोमोनांनो नाङा, आरो खोनाफेरै जाफेरै बियो दिनै नङा, अलरेडि जाखानायखा। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामदों। आरोबाव जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोनि। बेनि सायाव आरोबाव बाइबेला मा बुंदों बेखौ मोननो हागोन। गाहाम खौरां माथाइनि 10 बाहागनि 28 सिरिखौ फरायनानै खोनासंहोबावनि। फरायनि जिसुनि मुङै, जाया मोदोमखौल' संहार खालामनो हागोन, नाथाय जिउखौ नङा, बेखौ नोंसोरो दागि। नाथाय जाया मोदोम आरो जिउ, बे मोननैखौबो संहार खालामनो आरो नोरोगाव गारहरनो हागौ, बे इसोरखौ नोंसोरो गि। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोना मिथिबायना? दिनैनि बे संसारनि, बे बुहुमनि नासयग्राफ्रा दिनै मा जोंनि मोदोमखौल' दिनै नासयनो हागोन, जिउखौ नङा। बेनिखायनो जोंखौ दागि होनदों। जों सानसेब्लाबो बे मोदोमखौ लानानै जोङो खारग'नो हानाय नङा, जों थैखागोनखा। माबा मोनसे जाहोनजोंब्लाबो, बोरायनानैब्लाबो, बुरैनानैब्लाबो, बेरामजोंब्लाबो। बेनिखायनो जिशु ख्रिस्टआ बुंदों, नोंसोरो मोदोमखौल' सिथारनो हाग्राखौ दागि, नाथाय जाया जिउखौबो मोदोमखौबो सिथारनो हायो, नोरोगाव गारहरनो हायो, बेखौसो गिनो थिनदों। सोर बेलाय? बेनो जाबाय इसोर जिशु ख्रिस्ट। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना, जुदि मोदोमा थैखांनायनि उनावबो जिउआ, जोंनि जिउआ जोबनो रोङै, रोहो रोहो गोमोरनो रोङै नोरोगाव सहैबावनांगौब्ला मा जाबावगोन ना? माबायदि सैनांबावगोन जोंलाय? जोंनि मोदोमनि सैनांनाया दान्दिसेल' होननानै जों दिनै बुंनो हाबावगोन। नाथाय बाइबेलाव लिरदों नोरोगाव गोमोरनो रोङै, बे सैनांनाया अरायनि थाखाय। बेनिखायनो अनजाग्राफोर, जोङो मोदोमनि सैनांनाय, होसोजानाय, नासयजानायखौ जों दिनै लाजिनो नाङा, गिनो नाङा प्रभु जिशु ख्रिस्टखौ लानायाव। नाथाय बेखौ जों गिनोबो नाङा, बेखौल' गिनो नांगौ, जाया जिउ आरो मोदोमखौबो सिथारनो हायो, नोरोगाव गारहरनो हायो, बेनो जाबाय प्रभु जिशु ख्रिस्ट। बेनिखायनो आसा खालामो ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जायफ्रा दायो नायबाय आरो जायफ्रा दुखुआव बेबायदि सैनांनायाव दङ ना, नोंथांमोना दिनैनिफ्राय इसोर जिशु ख्रिस्टनियाव
बोलोग्रा गसंथानानै थानो हागोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय। थ' हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों आरो जायफ्रा नासयजादों बिथांमोनजों इसोरा लोगोसे थाफ्लायथों आरो हेफाजाब खालामथों। थ' हामबायसै, गोजोन्थों, खुलुमबाय।